गोसोआव बोरैबा गिनायबो मोनगासिनो। दाथ' हस्पिटालावबो फैखाबायानो, थेवबो मानोबा एमि बांद्राय गिनाङा दे आरो गासैबो थिगैनो जागोन ना? बेबि सना खोनादोंना आंखौ? आं जि गिनाय मोनगासिनो नोंखौ लानानै। नों मोजाङैल' मोजां फैदो आरो सना। बांद्राय जानला मानला सानथ'बाय थाला दे आङो, नङाबा गोसोआव गिनायसो मोनबाय थागोन। बेसिम सफैनो हाबायबालाय गासैबो थिगानो जागोन आरो। दाथ' आरो जेबो गिनांगौनि बाथ्राबो गैखायामोन, डक्टरा गासैबो नर्मेलैनो दंखादों। माबोरै दङथाय आंना लोगो सनायाबा? खम गोसोखाङो खोमा आंखौबो। आंबो नोंखौ बिराद गोसोखाङो एमि। नाथाय नोंनो फन हरैनि जाहोनानो सोरांनि थाखायनोथ' हराना आङो। बेबोथ' आरो बे मोनसे न'आवनो थायोबा नोंबो मालाय आं फन हरबाथ' आंनि गासैबो खबरखौनो खिन्थागोन माथो सोरांनो। नाथाय जायखौ आं लुगैया बे हौवा सासेजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैला आङो। जाय हौवायानो जोंनि सोमोन्दोखौ जेबो सानालासेनो गोदान जुलि लाफिननो हादोंबालाय मानो नांगौ आंलाय बेबायदि हौवाखौलाय? आरो मा हौवा गैयाबा मा आं थांनानै थानो हाया नामा? माथो दंगासिनोआनोलाय आङो। थांनानैबो दङ आरो आंनि हाबा सानजों खुसियैबो दङ आङो। बे साला रावखरा सोरां मावजि बुन्दाखौनो बाद दे। बे गोसोखांनाय बुस्थुआनोथ' सम सम फैलाबाय थायो आंनि गोसोआवबो। माब्लाबाथ' सानलायलाङो जायखि जादोला आं आइमोनजोंनो थाहैफिननोसै। एसेबांबा गोबाव जाबाय न' आइ आरो आगैखौ नुयिया। जायखि सोरांनिफ्राय जेसेखि गोजान थाया मानो आङो नांजाया, नाथाय आंनि आइया आइनिफ्रायलाय बेसेबा गोजान थानो आंलाय। बिसोरखौबो लिंहरो, नाथाय बिसोरबो मालाय बोरै फैनो एफा गोजानलाय, आरो हजोंनो न'खौ गारनानै बिदि हायाना। आरो आंहाबो दायो अफिस दङ, खामानि दङ, गारनानै बिदि हरखाबैबो थांनो हाया। खामानिखौबो नाङा नङा नांगौ जायो, फैनो गोनां समखौ नायनांगौ जायो, आरो उन सिगां साननो गोनां जायोना। गाबोन जोंखौलाय सोर नायनो? बे सोरां मावजि बुन्दायालाय जोंफोरखौलाय मा मिन्थिनोसै, गावहा हिनजाव गोदान लानानै मुखुब जानानै थागोन। आरो सोरां आं थांफिनबाबो मा जागोन? माया थासेयावथ' जों माब्लाबाबो गोरोबफिननो हायाना। नै माथो आंना सनाया फैलायबाय। गेलेखांबायबो दानो। आबा सना नोमाया बांद्राय बुच्चाबो लोमजायाखै दे, आरोथ' जुरिसोना आङो। बेफोरलाय खर' सानाय लोमजानाय ओरैनोसो आबा। नोमाखौ जेबो माबानो हाया, बियो नारसोमनो हाया। नङाथ' आबा, मानो साननो आंलाय बे मावजि बुन्दाखौलाय? आच्छा जि बिदिबा बिमानि गासैबो गोसोनि खोथाखौ मिन्थिग्रा जादोंना नोङो? खम सैथान नोंबो नङा होमबा आबा? खोथाफोरखौथ' बिजिरनोनो हाखाया नोंखौबाथाय। साना हायाबा साना, बे नोम्फा मावजि बुन्दाखौलाय मानोथो सानबाय थानो आंलाय? ओमफ्राय मा होनखो आबा? दे बुंनाय, खाथियावनो दंना आं नोंनि। जोंना बेबिया मोजाङैथ' मोजां फैगोन ना? जाम्बि जोंना बेबिया मोजां फैगोनब्रा, मानोथो मोजां फैया जानो? नङा मानोना आं बे बाराव जे गिनाय मोनसोदों मानोबा। मानोथो गिनांगौ जाखो? आं दंना, नोंनि खाथियावनो थाबाय थागोन ना। गोसोआव माबोरैबा मोनबाय थादों आंखौ। जेबो जायाना, गासिबो मोजां जागोन। मोजांल' सानना नों,
मानोथो बेफोरबायदि जाना माला सानलाबायदोंलाय? मोजांथ' सानो नाथाय थेवब्लाबो गोसोआव खें मोनबाय थायो। सिगांनि बायदि जेबो जाला दे आरो बेफोरखौ सिमां सानां बावदो आरोना। ओमफ्रायो आं बिराद एक्साइटेड मिथिबाय ना। जोंहा बेबिखौ नायनो थाखाय ना? ओमफ्राय जोंहा फैनो गोनां बेबिनि बिफायालाय माथो मोखांफ्रानो मिनिनायानो गैया। जायो नामा सोरबा? आंनि खुसियाथ' लाथ'नो हायि दं देनाय आंनि फैनो गोनां सनानि थाखाय। ओमफ्राय नों आंनि खाथियावनो थाबाय थादो जोंहा। दे जागोन ना। आंथ' माला बामनो मोनबावगोन बेखौ सानगासिनो देनाय। बामनो मोनखासिगोन माथो। नों गिनाङा दे। डक्टरनि लेंहरनाय बायदि टाइमावनो फैखाबायना दाथ' आरो मा सिन्थाबाव। आंहाथ' गासिबो दंना जों आंबो दं आइमोनबो दं आरोथ' डक्टरबो दं ना। ओमफ्राय आं ना एसे जाग्रा जागौमोन। दहायबो एसेल' जादोंमोन ना एसे जाना लानि आङो। आय' आंना सनायासो उखैबाय नामा? दे जल्दिसो लाबोदोल'। ओमफ्राय आं जाबासो नोंना सनायाबो मोनजागोन दा। दे होमबा ना लायनि आङो। दे। नोंनिफ्राय गोजानखौनो दसेखौनो थांबाबाय आंखौ देनाय। माथो बेफोरबायदिसो एक्साइटेड जानांगौ दा। नंगौना सनु? नै माथो बिबथियाबो सफैबायानो। सोरां दसे थाथ'दो नोंबाजैजों। दे जागोन गावसोरल' बोराय बुरै माथो रायलायबाय थाखो ओमफ्राय। फैनो गोनां आलासिखौनो बिराद एक्साइटेड जानानै दङ जोङो। बेनोथ' थाथ' होमबा नङा दे। दे थाब फै ओमफ्रायो। मोजां नुदों दे आरो नोंखौ। जेन'बा नुफेराखैसोमोन आरो आंखौ। अब्लाबो गोदोना बेलेग दाना बेलेग ना। ओमफ्रायथ' बिबथि जाथारसिगोन नोङो। माबोरै मोनदों जोंहा गोदान आलासि फैगोनखौ लानानै? नेनानै दंगासिनो दे आरो। जेब्लायबो बेबायदिनो खुसि थाबाय थानो हाथों नों। सोरां नोंखौ आरो दाबो बोरैबा मोनो आं मोनथिबायना। नोंहाथ' आरो जिउआव बिराद खुसिना दाथ'। अब्ला आंनि खुसियावनो गैया नामा सोरां? दंना मानोथो गैया जानो। मैयाबो दंमोन आरो दाबो दङ। नै आबासना सफैबायानोलाय माथो आंखोला हनै। दिनैसो फैबायना आंखोलानो? इसान सार थ' आबा हेल' बुंहैदो आंखोलखौ। सान बेथा सना आंनि। दिनैसो फैबायानो। सानाबा दिनैसो फैनो मोनबाय नै आङो समखौनो मोनथ'वाखैमोन ना। देनाय आंनि खाथियाव फैनाय दे। दे आबा थांनाय आंखोल लिंहरदों हनै। आं बेसेबां नेबाय थायो ओमफ्राय गावहासो फैया। आरोथ' बिराद गोसोखांबाय थायो मिथिबायना सार। नंगौना? हे बाबा सना आंनि आंहा ओमफ्राय सम मोनथ'वाखैमोन ना। आरोथ' आंबो नोंखौ बिराद बुरजा गोसोखांबाय थायो मिथिबाय। आच्छा नोंनो बुंनांला दे आरो दायो नायदो न'आव। आयौ नुबायना सार नोंखौ नुनाय लोगो लोगो हाब गावनो मा लाबोदोंसो जाबावबाय। जुदि आंनि आबा सनाखौ जेबो दाबुंखा नोङो मिथिबाय। जारलासो जागोन नोंजोंबो दिनै। बेनोथ' नोंनि आइया बुजियाखैना। नै आबा ओमफ्राय आलासिजों बिदि लामायाव रायलायबाय थानोसै न'आव लिंग्रोदो थुदो आंखोलखौ। जेबो नङा ने आबा जोंना सोलिजोबो दा। बा होमबाथ' दिनै बरिया नांसिगोन ना।
बेनालाय बेफोरबायदिनो जाबाय थासिगोन दे आरो दाथ' आरो नोंबो फैबावबाय नालाय दे जेबो नङा आरो खबरा माबोरै माथो बुंनो आरो गेजेरावनो दङ हे आंनि राजा सनाना माबोरै दं राजा सना अ आच्छा लाजाखाया होनबायसोनि सार हे मिस गासैबो थिगैनो दंना ओं दंसाबो आरो बिराद गोबाव जाबायमोन ना नोंसिनाव फैयैया गेजेर गेजेर लेंहरो माथो आङो गावहासो सोलाबा नालाय आंहाथ' आरो बिदिनोसै खामानिफोराबो सोलाबा जायोना बेखायनो टाइमखौनो होनो हाया दे होमबालाय दायो रायलायनोसै न' थुग्रोदो न'आव नोंनाथ' आरो दस्तियाबो दहायनिफ्राय नेबाय दंमोन खोनानाय लोगो लोगो बा मिन्थिखागौ दे आंबो आंनि दस्तिखौ दे होमबा फैदो सार थांदिनि मानोथाय नोंसोर सानैजों रायलायबा बिराद मोजां नाङो आंखौ सानाथ' आंनि जिउसोना बेदराबो एसे आराम रानस्रोनायखा मोजाङानो जाबाय दे आरो जानोबो गोथाव जासिगोन एबारे ए सफैबाय बिदिबा दे होमबालाय बिदिबाथ' नोंना दस्तिया फैलायबाय नै आयु नंगौ नामासै दा होमबा आरामसे रायलायबाय थादो होमबा दे आं नै जानाय लोंनायनि एसे जगार खालामबावदों आबौ दे